गलाघाट जिल्लानि सुरुबथाराव जोङो बर' कछारी गाहायारि खुंथाइ एबा BKWCनि बानजायनायाव आरो सुरुबथार कलेजनि हेफाजाबजों जोङो जायफोर बर'फोरा जोंनि बर' राव रायलायनो रोङि बर' भाषा रोङि बिथांमोनखौ बर' राव फोरोंनायनि मोनसे हाबाफारि लानायनि थांखि दङ आरो बे थांखिनि सायाव बेखौ जाफुंसार खालामनो थाखाय दिनै जोङो सुरुबथार नोगोराव थानाय शहीद कुशल गौर भवनाव जोङो दिनै मोनसे जथुमा जायो। बे जथुमायाव गाहायै जोंनि काउन्सिलनि डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार रमिय' नार्जारि बिथां आरो मिरुआव बिबान लानानै थानाय UBPनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, लेङाइ आफादगिरि ललित ब्रह्म, महेश्वर बसुमतारी, कातिलाम तुलसियारि बिथांखौ लानानै जोंनि गलाघाट जिल्ला एबसु, धनस्री जिल्ला बर' साहित्य सभा, गलाघाट जिल्ला आबुक आरो गुबुन गुबुन गलाघाट जिल्ला UBPO आरो गुबुन गुबुन आफादफोराव बिबान लानाय 50निबो बांसिन दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो आरो जों बेयाव साननैसोनि उनाव जों थारिखखौ थिग खालामनानै बे फोरोंथाय होनायनि हाबाफारिखौ बर' रावनि बेखौ लानाय जागोन आरो बेनि अनगायैबो जोङो जिल्लायाव थानाय बर' माहारिनि बर' बिजोंनि बर' समाज खान्थिनि बायदि बिथिंनि सायाव जोङो गोबां बाथ्रा रायलायदों आरो जोङो बेफोरखौ आरो मोजाङैनो मोजां आरो जों जाहाथे सुफुंनो हायो बा सुस्रांनो हायो बेनि मोनसे सुस्रांनायनि लामा दिहुननो हायो। बेफोरनि थाखाय जों गासै गलाघाट जिल्लायाव थानाय बर' माहारिफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो जर'खा मोनसे जथुमा आरोबाव मोनसे लानायनि जोङो थांखि लानाय जादों। जों मिजिंथिगोन बेफोरनि गेजेरजों जोंनि गोसोनि साननाय हनाय बाथ्राफोरखौ जों फोरमायलानानै मोनसे जेंनाफोरखौ लासैनो सुस्रांलांनायनि बेलायाव जोङो खामानि मावनो हागोन होननानै आङो मिजिंथियो। गलाघाट जिल्लानि सुरुबथाराव जोङो बर' कछारी गाहायारि खुंथाइ एबा BKWCनि बानजायनायाव आरो सुरुबथार कलेजनि हेफाजाबजों जोङो जायफोर बर'फोरा जोंनि बर' राव रायलायनो रोङि बर' भाषा रोङि बिथांमोनखौ बर' राव फोरोंनायनि मोनसे हाबाफारि लानायनि थांखि दङ आरो बे थांखिनि सायाव बेखौ जाफुंसार खालामनो थाखाय दिनै जोङो सुरुबथार नोगोराव थानाय शहीद कुशल गौर भवनाव जोङो दिनै मोनसे जथुमा जायो। बे जथुमायाव गाहायै जोंनि काउन्सिलनि डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार रमिय' नार्जारि बिथां आरो मिरुआव बिबान लानानै थानाय UBPनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, लेङाइ आफादगिरि ललित ब्रह्म, महेश्वर बसुमतारी, कातिलाम तुलसियारि बिथांखौ लानानै जोंनि गलाघाट जिल्ला एबसु, धनस्री जिल्ला बर' साहित्य सभा, गलाघाट जिल्ला आबुक आरो गुबुन गुबुन गलाघाट जिल्ला UBPO आरो गुबुन गुबुन आफादफोराव बिबान लानाय 50निबो बांसिन दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो आरो जों बेयाव साननैसोनि उनाव जों थारिखखौ थिग खालामनानै बे फोरोंथाय होनायनि हाबाफारिखौ बर' रावनि बेखौ लानाय जागोन आरो बेनि अनगायैबो जोङो जिल्लायाव थानाय बर' माहारिनि बर' बिजोंनि बर' समाज खान्थिनि बायदि बिथिंनि सायाव जोङो गोबां बाथ्रा रायलायदों आरो जोङो बेफोरखौ आरो मोजाङैनो मोजां आरो जों जाहाथे सुफुंनो हायो बा सुस्रांनो हायो बेनि मोनसे सुस्रांनायनि लामा दिहुननो हायो। बेफोरनि थाखाय जों गासै गलाघाट जिल्लायाव थानाय बर' माहारिफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो जर'खा मोनसे जथुमा आरोबाव मोनसे लानायनि जोङो थांखि लानाय जादों। जों मिजिंथिगोन बेफोरनि गेजेरजों जोंनि गोसोनि साननाय हनाय बाथ्राफोरखौ जों फोरमायलानानै मोनसे जेंनाफोरखौ लासैनो सुस्रांलांनायनि बेलायाव जोङो खामानि मावनो हागोन होननानै आङो